खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जे बुसुनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव टीम प्रस्पारिटीआ बे समाव देरहासार जानो हाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मदद थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफाद जे मदद होजानाय टीम प्रस्पारिटीनि गोबां बिजाथियानो बे समाव देरहासार जानो हाबाय। बे समाव खुसिनि महर नुनो मोनदों जे दीपावलियाव जेरैहाय बमा गावनानै बे समाव रंजाथाइ लायो थिग बेबायदिनो बे समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बुसुनि बा टीम प्रस्पारिटीनि फरायसाफोरखौ गोबां रंजानायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन दे बे समाव टीम प्रस्पारिटीखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होदोंमोन आरो मदद होनानै बे समाव साफ्रोमबो बिजाथि बे बिजाथिया बे समाव देरहासार जाबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे बुसुनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय टीम प्रस्पारिटीनि गोबां फरायसाफोरानो बे समाव रंजाथाइ जानायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो सोर बिजाथिया बे समाव देरहासार जानो बे देरहासार जानाय टीम प्रस्पारिटीनि जे बिजाथिफोर बे बिजाथिफोरनि जे मुं फारिखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव होनो नागिरदों दे बे समाव प्रेसिडेन्ट महरै थामहिनबा बे समाव आफादगिरि महरै दीपांकर बसुमतारिया बे समाव देरहासार जाबाय। टीम प्रस्पारिटीनिफ्राय दीपांकर बसुमतारिया प्रेसिडेन्टनि मासिखौ बे समाव गावनि आवथायाव लांनो हाबाय। गुबुन फारसेथिं भाइस प्रेसिडेन्टनि थाखाय बे समाव बिजाथि लाइबा बिजाथि गसंदोंमोन अनुप बसुमतारि बे अनुप बसुमतारिया बे समाव देरहासार जानो हाबाय आरो गुबुन फारसेथिं जेनेरेल सेक्रेटारि थामहिनबा जीएस बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे बुसुनि जे जीएस बे जीएसखौ बेनसित बरगयारिया बे समाव देरहासार जानो हाबाय आरो बे समाव नुनो मोनदों जे गोबां लाइमोनफोरानो थामहिनबा टीम प्रस्पारिटीनि लाइमोनफोरा बे समाव रंजानायखौ नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारिखौबो बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो टीम प्रस्पारिटीनि बिबानगिरिफोरखौ बरायनायखौ नुनो मोनदों। बे समाव आरोबाव एजीएस महरै एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि महरै बिबियान कुमार मोसाहारिया बे समाव देरहासार जानो हादों। माइनर गेम्सनि थाखाय जोंफु ब्रह्मआ देरहासार जादों। कालचारेल सेक्रेटारिनि थाखाय नोजोर बसुमतारिया बे समाव देरहासार जादों। बयज कमन रुमनि थाखाय बे समाव इनजामल हगा बे समाव देरहासार जानो हादों आरो गार्ल्स कमन रुमनि थाखाय बे समाव देरहासार जादों। रुपाली रया बे समाव गार्ल्स कमन रुमनि थाखाय बे समाव बिथाङा देरहासार जादों आरो ससियेल सार्भिसनि थाखाय बे समाव सानसुलि ब्रह्मआ बे समाव देरहासार जादों आरो मेजर गेम्सनि थाखाय दाहार नार्जारिया बे समाव देरहासार जानो हादों। टीम प्रस्पारिटीनि बेफोरबायदि मोनसे जारिमिनारि देरहासारनायखौ लानानै गोबां रंजाथाइ जानायखौ नुनो मोनदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बे समाव दीपावली बायदियै गोबां बमा गावनानै रंजाथाइ लादों टीम प्रस्पारिटीया आरो बे समाव टीम प्रस्पारिटीया बेरेखा दोलोखौ बे समाव फेजेननानै गासै 10 बिजाथिया बे समाव देरहासार जादों आरो देरहासार जानानै बे समाव लोब फरायसाफोरा रंजाथाइ खालामनायखौ नुनो मोनदों। दिनै सानाव थामहिनबा बिसायख'थिया फुंबिलि समनिफ्रायनो जादोंमोन आरो बिसायख'थिनि जे फिथाइ बे फिथाइखौ बावैसो समनि सिगाङाव होदों आरो टीम प्रस्पारिटीखौ जेब्लानो बिसायख'थियाव देरहासार जाबाय होननानै फोसावदों आरो फोसावनाय लोगो लोगोनो बे समाव गोबां फरायसाफोरा टीम प्रस्पारिटीनि फरायसाफोरा बे समाव रंजानायखौ नुनो मोनदों। रंजानानै बे समाव हामलायथि होनायखौबो बे समाव नुनो मोनदों आरो बे समावनो देरहासार जानाय बिजाथिफोरा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि। आं बहुत मोजां मोनदों। आंखौ दिनै बे अपरचुनिटिखौ होबाय प्रेसिडेन्टआव गेलेनो थाखाय ओमफ्राय बिसोरनि अननायावनो बिसोरनि सापर्ट खालामनायावनो आं दिनै बे पस्टखौ देरहानो हादों। ओमफ्राय आं बयखौबो बहुत थेंक इउ होयो जे बिसोरो जोंजों
अरायसम दंमोन ओमफ्राय बिसोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बे एज ए टीम प्रस्पेरिटी जों गासिबो देरहानो हादों आं बेखौनो बुंबाय बेसेबांखिनि भट लानानै फारागथिया बेसेबां देरहासारखो आंना 700+ ओमफ्राय डिफरेन्सआ बिदिनो 80-90 बिदिमोन माबायदि खामानि मावनो गोसो जायो आं आंनि खामानिफोरखौ डेडिकेटेडलि हल हार्टेडलि अनेस्टलि खामानिखौ मावगोन जोंनि इउनिभारसिटिखौ जौगाहोनो थाखाय ओमफ्राय जोंनि ससाइटिखौ जौगाहोनो थाखाय बबेनिफ्राय आं बाक्सानि बाक्सा सालबारि आंनि मुङा दिपांकर बसुमतारी गिबियाव आङो आंनि सापर्टार्सफोर आरो जायफ्रा आंनि थाखाय दिन रात खस्थ' खालामदों बिथांमोनखौ आं गिबियाव हामबाय होनो सानो आरो जोंनि सुपार सिनियर्सफोर बिथांमोनखौबो आं हामबाय होनो बिथांमोना आंनो बहुत मोजां एडभाइस होबाय आरो जोंनि बडलेण्ड इउनिभारसिटि एबसु इउनिटखौबो आंनो बे अपरचुनिटि आरो आंनो बे चान्सखौ होनायनि थाखाय आं जोबोर हामबाय होनो आरो फैगौ दिनफोराव जिमानबो स्टुडेन्टसफोरनि इस्युसफोर थागोन प्रब्लेमफोर थागोन रावखौबो गोजौ गाहाय नायालासिनो आं खामानि मावलांगोन आरो आं जोबनायाव जोंनि बिटिआरनि प्रमद बर' चिफखौबो आं हामबाय होनो आरो फैगौ समफोराव आङो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आङो जिमानबो इउनिभारसिटिनि इस्युफोर दं डेभेलपमेन्टनि खामानि दं बेफोरखौ आङो मावलांगोन रोजा साबायखर आरो आङो बे देरहासारनायखौ आंनि होननानै साना बियो बयबो इउनिभारसिटिनि स्टुडेन्टनि देरहासारनाय हामबायसै इउनिभारसिटियाव गुबुन पार्टि बाहागो जानानै बेखौ नोंथाङा खौसेथि लानायनि बेलायाव मा खालामदों गिबियावनो आङो जोंनि जायफ्रा अपोनेन्टमोन बिथांमोनखौ आङो हामबाय होनो बिथांमोनाबो बांद्राय भटजों जेनाखै बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदोंमोन बिथांमोनखौबो आं लिंहरगोन आरो ज' खामानि मावलांगोन जेननाय देरहानाय गैया बेवहाय मानो होनबा जोङो स्टुडेन्टसनि खामानिनि थाखाय मावनो फैदों आरो फैगोन दिनावहाय जोङो ज' बयबो लोगो लांनानै बिसिबाङानो जा अपोनेन्ट जा आरो जोंनि देरहानाय जा जोङो ज' खामानि मावलांगोन हामबायसै आङो 850+ डिफारेन्सआ आंना 150+। सरि आंना बेनेसेट बरगयारि आरो आं इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ आङो निसिमा चिरांनि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आंनि मुङा अनुप बसुमतारी आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों आं गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै आरो आंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इउनिट एफसिखौ रोजा साबायखर बावनो सानदों जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो माबायाव आंना कासाराव दाख्लैनि नमिनेसन होनायाव देरहाखादों आंना माने आंनि कम्पानिना आनकन्टेस्टेड उइनार जाहैखाबाय आं दाख्लैनिया माने होदोंमोन बिसोरबो अपोनेन्ट पार्टिया होदोंमोन बिसोरना रिजेक्ट जाना फैदों दा आङो दा कासाराव देरहाखानाय बायदिनो जाहैबाय दा देरहाबाय दिनै अलरेडि जों आंनि टिमखौ देरहाजोबनानै मोजां मोनदों गोसोआव माने गोबां समनिफ्रायनो जों खस्थ' खालामबाय बिराद गोबाव 10 सानानो जाबाय दा 10 सानानो जाहैबाय जों गोबाव खालामनाया जों ज' टिमै जेरै जोंनो क'क्राझारनि आबसुआ सापर्ट खालामदों जेरै सेन्ट्रेल आबसुआ जोंखौ सापर्ट खालामदों बिदिनो गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बेनि थाखाय आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ आं होयो आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभारसिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय बिनि थाखाय आङो आंनि टिम प्रस्पेरिटिखौबो गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो बेखौनो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय थेंकिउ आङो 900 सामथिं डिफारेन्सआ आंना 300+, 300 आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन मानो होनोब्ला आंहा इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो गोजोन्थों आंना मुङा मनिका औवारि आङो डिभिडेन्ड सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंदोंमोन दा देरहासार जानो हाबाय जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय दा बिदि जोङो हेपि ममेन्ट जेनेबा गोजोननाय मोनदों आरो गोसोआव गोजोनथावसै नोंथाङा उदां बिजाथि महरै देरहासार जानो हादों माबे पस्टआव देरहासार जानो मा मुं आंनि मुङा दाहार नार्जारि आङो मेजर गेम सेक्रेटारियाव देरहादों एबार बे 2024 आपकामिं इलेक्सनावहाय
जिहेतु उदां बिजाथि महरै देरहासार जानो हादों माबायदि गोसोखौ माबायदि गोसोखौ बिराद मोजां मोनदों मानोना आं हारसिं देरहायाखै आङो स्टुडेन्ट पावारजोंसो देरहादों आंनि लोगोफोरनि लोगोफोर आंनि फ्रेन्ड्स आंनि बिदाफोरनि लोगोफोर बिसोरनि हेल्पजोंसो आं देरहादों बिसोरखौ आं बयखौबो थेंक इउ होनदों माबोरै देरहानो हाखो नोंथाङा जिहेतु सिंगल जिहेतु इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट माबोरै देरहानो हाखो आरो मिजिंथि दंमोन नामा जिहेतु आं इन्डिपेन्डेन्स गेलेनानै बे बिसायख'थियाव देरहागोन होननानै औ आंनाव केपेबल दंखायो स्पर्ट्सआव बेखायसो आं बे पस्टआव नमिनेट खालामनानै लाखादोंमोन ओमफ्राय आं सानखादोंमोन आं देरहाखागोन बे पस्टआव ओंखायनोसो आं हारसिं इन्डिपेन्डेन्टबाबो ओंखारदों आङो बेनो ओमफ्राय आंनि लोगोफोर आंनि बिदाफोर बिसोरनो हेल्प खालामदों आंखौ जेरावबो ओमफ्राय बेजोंनो आं दा देरहानाय जाबाय बे मेजर गेम सेक्रेटारि पस्टआवहाय थेंक इउ एबसुनि मदद होनाय टीम प्रस्पेरिटी साबेसे आरो मा पस्टआव देरहासार जोंनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटि जिखिनि बुसु इलेक्सन बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा जोंनि गेजेरावहाय जिथुनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटिया 12 केन्डिडेट्स दंमोन बे केन्डिडेट्सआवनो जोंहा जोंनि टीम प्रस्पेरिटी बे टीम प्रस्पेरिटीयावहाय जोंहा 8 केन्डिडेटआ जोंहा दिनैनि जिखिनि रिजाल्ट बेवहाय जोंहा उइनार जानो हाबाय बिनिनो जोंहा 3 अलरेडि जोंहा उइनार जाखादोंमोन आनकन्टेस्टेड उइनार जाखादोंमोन बिथांमोना दा जोंहा मोनसेया बिसो जाहैबाय जेनाखि जोंहा मेजर गेम सेक्रेटारि बिथाङा जोंहा एसे बर्डनि थाखाय जोंहा बेयो जेंना जाना फैबाय जों खोब खुसि जे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिट एबसुनि जों सापर्ट होजानाय आरो जोंनि माइन'रिटि जेथांखिनि संगठन थानाय बिथांमोननि जिथुनाखि सापर्ट जों दिनै बेबायदि देरहासारनाय फिथाइ जि बेखौ जोङो मोननो हादों आरो जों बेखौनो लुगैयो जे जायफोर केन्डिडेटफ्रा जोंनि जिथुनाखि टीम प्रस्पेरिटीखौ सापर्ट होदों बिथांमोना जोंखौनो जेब्लायबो मदद होगोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा जिथुनाखि जोंनि इन्डिपेन्डेन्ट जिथुनाखि गुबुननि टीमजों गेलेदोंमोन बा गुबुन टीमजों बा गुबुन जों दैदेनजानाय बिथांमोना जिथुनाखि जोंनि एलायन्सआव गेलेदोंमोन बिथांमोनाबो जोंनो देरहासार जानो हादों आरो दा बेनोसै आरो मा टीमा बाहागो लादोंमोन दा जोंनि टीमनि एगेन्स्टनि मुङा जाबाय टीम भिजन बिथांमोना मोनसेबो पस्टआव देरहासार जानो हायासै दा खोथाया बिसो जे जों टीम भिजन बा जों टीम प्रस्पेरिटी बिसो जे जों साफ्रोमबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट जानानै जों साफ्रोमबो मोनसे जयैनो खामानिखौ मावलांगोन होननानै जों बिदि थांखि लानाय जादों आरो मोनसे नोंथांमोना बे बिसायख'थियाव जिहेतु एगेन्स्ट पार्टि टीम भिजन बिनिफ्रायबो नोंथांमोना जे भटखौ मोननो हादों दा जोंनि टीम भिजननियानो जाहैबाय साफ्रोमबो स्टुडेन्टखौ लानानै जिथुनाखि जोंनि जाय जोंनि टीम भिजननि जिथुनाखि जोंनि सापर्ट होजानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया जोंखौ मोजां मोननानै जोंनि टीम प्रस्पेरिटीनि मोजां खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना गोबांथार सापर्ट होनानै जोंखौ दिनैसिम बे मोजां फिथाइखौ होदों जोंनि गेजेराव दिनै आरो बे थासारिखौ लाबोदों टीम प्रस्पेरिटी हिसाबै साबैसे टीम प्रस्पेरिटी हिसाबै जोंहा 11 बिजाथियानो देरहासार जानो हादों सिगाङाव माबादिमोन जिहेतु टीम प्रस्पेरिटी सिगाङावथ' जोंहा बहुत खामानि मावदों थांनाय बोसोरावबो जोंहा टीम प्रस्पेरिटीयानोमोन दा जिहेतु बेखौ नोजोर बोनानैनो जोंहा टीम प्रस्पेरिटीया थांनाय बोसोराव जाखिनि रुल्स लादोंमोन जों बिनिफ्राय आरो स्ट्रंसिन जों टीम प्रस्पेरिटीखौ आरो गोख्रोंसिन लाबोनो हागोन नामा बेखौ नोजोर बोनानै जों बे टीम प्रस्पेरिटी नामखौ लाफिननाय जादों जिहेतु टीम प्रस्पेरिटीखौ देरहासार खालामबाय फरायसाफोरा टीम प्रस्पेरिटी जाबाय मोनसेया जाबाय टीम भिजन जाहैबाय दा बिसायख'थिनि बायदिनो बेबायदिनो क्लासनि समावबो नोंथांमोना बेबायदि बेरेखा बिदि जायो बेथ' जोंनि गेजेरावथ' बिदि टटेल बिदिथ' जानाय नङा जोंनि गेजेरावहाय जिथुनाखि बे साननैनि इलेक्सन जोंहा बेखौ बे बिसायख'थिया दिनैनि जिथुनाखि रिजाल्ट बे रिजाल्ट जोबनाय लोगो लोगो जों जेब्लायबो लोगोफोरजों क्लसलि थायो जों जेब्लायबो रायज्लायफिनो जेब्लायबो जोङो साफ्रोमबो केन्डिडेटखौ जों बे टिमनि होननानै जेब्लायबो नायस'या जों बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिभारसिटिया जेब्लायबो हास्थायो जे गासैबो बर' फरायसाफ्रा ज' जानानै बा साफ्रोमबो गुबुन कमिउनिटिनि बा जोंनि बर'नि जिथुनाखि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जिथुनाखि स्टुडेन्टसफोर दङ बिथांमोना जे जोंखौ सापर्ट खालामो बा जों बिथांमोनजों लोगोसे जों ज' ज'यै खामानिखौ मावलांनो हायो बे मिजिंथिबाय आरो गोजोन्थों औ बे जाथाया जाहैबाय जोंनिनो फरायसा दा जोंनिनो फरायसा हिसाबै जोङो जिथुनाखि जों मोनसे जायगायाव थांदोंमोन जोंनि लोगोफोर
जिथुनाखि बे जोंनि लोगोफोरा बे मोनसे जायगायाव थांनानै बिसोरनि जे जोंनि अपोनेन्टनि टीम बे अपोनेन्टनि टीमा उनथिंबो फैबाय सिगांथिंबो फैबाय जोंनि गारियाहाय गेजेराव नांथाहैबाय दा बिथांमोना मानि थाखाय जोंनि गारिखौ बेबायदि एटेक खालामदों बा मानि थाखाय जोंनि गारिखौ बिदि एटेक खालामनानै जोंनि गारिखौ बिदि सौसे भिडिअ रेकर्ड खालामनानै जिथुनाखि फुटेज बेखौ जों ससियेल मिडियायावबो नुदों बियो जोबोद गाज्रि जादों जे जोंनि टीम प्रस्पेरिटियावहाय जेबो बेबादि साननायबो गैयामोन जिथुनाखि जों बिदि जागोनबो होननानै जों सानाखैमोन जिथुनाखि मैयानि जि जालांनाय थासारि बे थासारियावहाय जों नायोब्लाथ' टटेलि जोंनिफ्राय जेबो गोरोन्थि गैया बियो बिसोरनिनो प्लान पलिसिखामोन जानो हागौ बिथांमोना जाहैबाय मा जिथुनाखि जोंनि टीम प्रस्पेरिटिनिफ्राय जिथुनाखि लोगोफोर जोंनि सापर्टार बिथांमोनाहाय जोंनियावहाय मोनसे जायगायाव थांदोंमोन बिथांमोनखौ एटेक खालामनानै बुलाय जादों बिनि उनावहाय जोंनि लोगोफ्रा मोनहैनाय जादों औ बे जों लोगो मोनहैनानै रायलायबाबो जों सल्भ जायासै बिथांमोना माखासे लोंनानै जिथुनाखि आउटसाइडारनि लोंनानै बिथांमोना माखासे रायलायलायै रावबो रायलायबाय सल्भ जायासै बेनो आरो मोनसे बाथ्राखौ जोबथायाव आं बेखौनो सोंगोन बेखौनो खावलायनो लुगैयो जे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिट एबसुनिफ्राय जे जोंनि टीम प्रस्पेरिटिनिफ्राय जिथुनाखि जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिट एबसुजों जिथुनाखि सापर्ट होजानाय बिजाथि बिथांमोना जोंजों जेब्लायबो सापर्ट खालामगोन आरो जिथुनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिथुनाखि जानाय प्रब्लेम जिथुनाखि गोबांथार प्रब्लेमफोर जों बेखौ खौसे जानानै जिथुनाखि जों बे खामानिखौ मावफुंलांनो हागोन होननानै जोंनि टीम प्रस्पेरिटिनिफ्राय बिथांमोनखौ जों अलरेडि थिखानाय जादों आरो मैया जिहेतु बिसायख'थिनि सिगां मैया मोनानि समाव मोनसे दाङाबाजि थासारिखौ जोङो एसे